तुम्हें वो खा जामे वो रमा नो फोन बाय नो खोन खलाये खाता ये नो मा तुम खा काम तुम लाई मुझे खे नूरे सी दयाबा आईम खनोबा सरबल सरबल तुम्हारे खाम पर माँ तुम जाओ नूनो खताओ नूनो पामे बोनिम खाले नूम आंग याव बेरा खांपो आंगे माताओ नूम भाई न पोइला माले कौशलाई माँ नूम भाई न पोइला माले कौशलाई माँ सामो हयारो तांदे उजापो बुक तो खेनाले तले कोई जबा माँ के मैंने माँ समझे नंबर तो देखो जबा माँ के मैंने माँ समझे नंबर तो देखो जबा नंबर न चाहे माँ खांजा नंबर हटा के कौ गया नंबर खटाओ नंबर पारो खाए खापन लगते नाइदे को अकर्म नाइदे को अकर्म नाइदे को हापो थाइसनि बिंलाय दङ बसे थाइसनि कावलाय दङ हदाय दैरां जमाव मालाया मालाय नामनि रियां दफारो नौलाया नामनि दफारो मालाया मालाय नामनि रियां दफारो नौलाया नामनि दफारो नुखा तांगु पिनांनि मैहमा बुथाय बायनि जरा तांगु ओंगे फायहा बाजुला तावना अबुंहा फुंगे ला तावना बाजुला तावना